चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोननै बिधानसभा 19 नं सिरलि बिधानसभा आरो 20 नं बिजनी बिधानसभानि इउपिपिएल दोलोनि बिजाथि 20 नं बिजनी बिधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी आरो 19 नं सिरलि बिधानसभा बियाबनि रनजित बसुमतारी बिथांमोना गावनि बिजाथि लाइखौ गथायखांबाय आरो बिथांमोना गथायखांनायनि उनाव बायजोआव फैबाय। बे समाव आं दङ 20 नं बिजनी बिधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथांनिफ्राय मिथिना लागोन। दा समाव नोंथाङा नोंथांनि बिजाथि लाइखौ गथायबाय। दा नोंथाङा बिजाथि लाइ गथायखांनायनि उनाव जिहेतु बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ माबायदि साखाफारा आरो माबायदि आसाबादि? जों खोब मोजाङैनो साखाफारा जागासिनो दङ। आसा खालामदों जोंनि माने लिडार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो बिजनी समस्थियाव खोब मोजाङैनो जों माने देरहालांनो हागोन। नोंथांनि हेंथा दोलो एनडिएनि बिजाथि थामहिनबा बिजेपिनि बिजाथि अरुप कुमार दे माबायदि बादायनाय जागोन? इसेबां माने माबायाव फैनाय नङा, फेक्टर नङा, गतिके जों फेक्टरसो हमना लायाखै। आसा बेसेबांसो टारगेट मार्जिन? मार्जिना जोङो सानदों माने 30,000 माने भटनि मार्जिन देरहाथारगोन। बिपिएफआ मानो थाखाय टिकेट होआसै आरो बेखौ आं बुंनो हानाय नङा, माने बे बारे बिसोरनि मेटार बेहाय आं बुंनो हानाय नङा आरोखि। जिहेतु बिसोरा माने एनडिएजों माने माबा दं, एलायन्स दङ, बेसोर इटनेसो होआखै आरोखि। अरुप कुमार देखौ बिजनी हालामाव माबायदि अनसायनानै लागोन होननो सानो बिसायख'थिनि समाव? बिसायख'थिनि समाव माने बिजनी रायजो राजाफ्रा अरुप देखौ माने बेसेबां अनसायनानै लागोन रायजो राजाफ्रा आथिखालाव माने गोबां बुंगासिनो दं। बेयाव माने बे रोखोम अनसायनायखौ मोननाय नङा। नोंथाङा माबायदि आसाबादि नोंथांनि बिजनी हालामाव? बिजनी हालामाव जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौनो लुबैदों, इउपिपिएलखौनो लुबैदों, आंखौनो लुबैदों। बे हिसाबै जों देरहा जागोन। जा प्रमद बर' बिथांनि जानाखि दैदेननाय, बे दैदेननाय थांनाय माने जि 5 बोसोर, बे बोसोराव खोब माने सान्थि शृंखलानि गेजेरजों गोजोननि गेजेरजों बे माने बिटिसि ओनसोलखौ बेंदोंमोन। आरो बेखायनो बिजनी रायजो राजाफ्रा बिथाङा सोलोंनाय बिफानावबो जेसेबां माने भान्दारि होदों बेखौ अनसायनानै जोंनो भटखौ होगोन।